करना है। चलो स्टार्ट करो एक बार। घूमने, मजा करने, एंजॉय करने और क्या करने। फिर से वो पत्थर में जाओगे? ठीक है, चढ़ जाओ। बयखौबो हेल' लोगोफोर, दिनै आं फैबावबाय मोनसे जायगायाव बुका सागर नायबावदो लोगोफोरनो दिन्थिबावनायसै आङो बफैना गोगोम मोजां मोनदों नाय आरो आं ब अन्थाइ गोजौआव थानानैहाय ब्लगिंखौ खालामदों बनिफ्राय आङो जायगाफोरखौ दिन्थिनायसै लोगोफोरा नुहुरदों हनै पाहार बेसेबांबा समायनानो ओरै न' दं गाहायनो आङो गोजौनिफ्राय थानानै खालामदों आरो बेफोरखौ नुहुरदों ग्रिन बे समाव ग्रिन जायो दालाय साइडआव एसे दंदों आरो बेलासिनि समावहाय साबसिन जाबावो बियो साबसिन नुबावो बे जायगाखौहाय गिदिङो जोङो ब पिकनिकबो जाफैनो हायो जोङो पिकनिकबो जाफैयो बहाय खन्द समाय ओरै गाहायाव दालाय जों गोजौआव दं आरो जों पिकनिक जायोब्ला ओरै गाहायाव थांनांगौनो ओरै लामा दं ओरै हनै ओरैहाय गाहाय गाहाय थांनांगौ ओरै पाहार गोजा नै न'बो दङ हाफ्राखौबो नायनो हागोन मारै बनि जमिफ्रा मोजांनो लोगोफ्रा बे जायगाखौ मोजां मोनदोंना मोनाखै आं बुजिनो हाया आंथ' बहुद मोजां मोनदों बहुद इन्जय खालामबाय बहुत थांनो गोसो जायाखै बनिफ्राय थानो गोसो जादों ब थाबाय थानो आरो न'फ्राबो ब मोनोब्ला गोगोम खुसि मोनगौमोन जायगाफ्रा नाहरदो हनै समायना रमायना निफ्राय गाहायाव बेसे समायना नुहुरदों हनै न'फोर दङ न'फ्राखौ नाहर लोगोफोर आरो न'जों लोगोसे हाफ्रा नाय खेथि खालामोबो साग सब्जि नाय बेसे मोजां जायगाफोरा आरो ओरै हनै मानसिबो नुहुरदों बै लामाजों नोंथांमोना नुहुरदों जानो हागौ नै लामाया जे बे लामाया ओरैबो थाङो हनै हनै मानसिफ्रा हनै मानसिफोराखौ नुदों लोगोफोरा हनै बे लामाजों आरो बेनिफ्राय ओरैबो बे लामाजों ओरैबो थांनो हायो नै ओरैहाय ओरै हनै बैजों ट्रेक्टर खारदों हनै बे न'आव हाबहैबाय आरो बेजों पाहार जोङो बे जायगायावबो थांबाय बे पाहारखौ बारनानैबो थांबाय ब गामि बादि नै नोंथांमोना नुहुरदों ट्रेक्टरा लोगोफोर वाव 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 बेसे समायना जायगाफोरा नै लामाफोरा बेजोंहायबो थांनो हागौ नैबे लामाजों बेजों ओरै ओरैनो आरो बैजोंबो पाहार दङ लोगोफ्रा दिनैनि जायगा दिन्थिनायखौ मारै मोनखो आङो बहुद गोजोननाय मोनदों इन्जय खालामदों ब भिडिअ फिल्म खालामोबो फैनो हागौ लोगोफोरा सोरबाफोर फिल्म शुटिं खालामो गोसो जायोब्ला बे जायगायाव फैनो हागौ जायगा बहुद मोजां बहुद खुबसुरतनो